फाग्ला बिगुरफोर लोंनो हायाबा मानो रोङोब्रा आयौ थोद। सासेयाथ' हनै हाराखौनो गोबाख्रबगासिनो। बयलार हाराया बेसेबां गिदिर जाजोबनानै बेखौसो लागासिनो बेगेंखौसो। आरो सासेयाथ' टेबोल सिङावसो हाबबाय। ओंखायनो बायोलां दा बिसोर जाबोरखौ आंसो बोखारनांसिगोन। हाय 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 निउ इयारनि हाय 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 ला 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 ला। बे फाग्लाया आंखौ मानो गारनानै थांनांगौ जाखो? आं दायो सोरखौ मोनबावनो? बिगुर सिरिथालै सिरिथा जाबाय जाबाय मा दावराव खालामबाय थायो नोंलाय हो? आंबा इसेबां मोजां उन्दुगासिनो आरो नोङो बेयाव दावराव खालामबाय थागासिनो आरोना। ओइ उन्दुनाय मानसि उन्दुबाय थालै, मा मा जाबाय थायो नोंबो? आंखौ एसे टेनसन जानो होलै। दिनैबा हले बिसोर सानैनि डाइलगखौ नायै नायैनो जाखावसिगोनलै आङो। मारै थिखोनानै लांबावगोनथाय सानैबो जाखाला हनै। लोंनो हायोबा मानो रोङोब्रा नोंसोर सानैयालाय? दा खस्थ'खौ आंसो मोनथारसिगोनलाय। लोंदों लोंदों गोबानायालाय खिन्थु गोबाबा हले दिगदार जासिनथारो। दाखालिनि बायदि आंनावसो गोबालानाङा नोंसोर सानैया मिथिबाय। खोनादोंना? दानसोरां बगा बिगुरफोर। ओइ ओइ मा रेसपन्स होआब्रा नोंसोरलाय? ओइ बिगुर मा गियान होगासिनोब्रा नोंलाय? निउ इयारनि एसे रंजानायावबो बिदि खालामोबालाय मारै जानांगौ जाखो? होद जायालै नोंजोंबो। बिगुर न'आव थाबाबो डाइलग खोनासंबाय थानांगौ आरो बेयाव थाबाबो नोंनि डाइलग खोनासंबाय थानांगौ आरो आं। होद ओंखायनो फैदोंमोन आङो पार्टि जानो आरो नोङो बेयाव डाइलगसो खोनासंगासिनो आंखौ। फाग्ला फाग्ला दावरावलै आं उन्दुगासिनो नोंसोर सानैया बाराद्राय जाथारबायलै। उन्दुगासिनो आरोना नोंसोर सानैया उन्दुगासिनो। थादोलै आं लांलालै नोंसोर सानैखौ बेयावनो थादों नोंसोर हरसे। अरजों हले फैनाङा दै खामलाबा हले दाय गैया मिथिबाय आं हले दै सारनायाव गैया। नैबे जुमायखौसो सारना नायगोन खामलावसिनो ना मायो। नै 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 बिगुरा अमब्रिद बिदै लोंनायावबो मासि दावरावब्रा नोङो। होद जायालै गाव लोङा लोङा मालायखौबो एसे इन्जय खालामनो होआ आरोना। फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो? होद लोगो नङालै नोङो लोगो नङा सुथुरसो खोमा। फैब्रा फै बुलायनि एसे बुलायनोबा फै फै खनसे जोगासिनो जोनानै उरायहोहरगोन आं नोंखौ। हा अबेसिम उरायहोहरनो नागिरखो जाखो? बिगुर नोंना फेनाया जाबायबो नामा? है बेफोरखौलाय मा होनो आरोना दैलि रुटिनसो दैलि। ओइ दस्ति दस्ति लाइमोनखौनो लायाबा आंनो हरदोरा आं लागोन ना। बेसारा नोंनि खिथु खिथु बेसेबां खारफागासिनो। नोंबादि लाखि गैया रे रावबो। नों लायाबा हले आं लानोसैलै। बेसारा सैमा फाग्लि बायदि नोंनि खिथु खिथु खारफागासिनो। नों आरो बेखौनो गारनोसो नागिरदों। ओइ बिगुरफोर सिखारदोलै सिखारदो जाबाय। जोंना दा बिमाया बारा खारबाथाय होगोनसो रायनाया, मिथिबाय? थाब सिखारदोब्रा। मारै होखारदों आरोना जों सानैखौ होखारदों। इनभाइट खालामहैयाबा इनभाइट खालामहैयो, होखारदों आरोना जों सानैखौ। लोगो नङालै बिगुर, नोङो लोगो नङा। जों थाला थांनोसै र'। मा नोंसोर सानैया मा हिनजाव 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 जागासिनो? हिनजाव जाथिनिफ्राय गोजानाव थालै, मिथिबाय? आंसो मिथिगौ बेसे दुखु होजानानै आं माबायदि जागोन, माबायदि जानांदोंमोन। नोंसोर सानैया आंखौ सोगाबनो सानलायबाय नामा? आयै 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 आयै, जालालै जाला जाला, फाग्ला मादैजों। होद, बिमायासो लेंहरबाय नै, न'आवसो थांना फैग्रोसां र'। ओइ फाग्लाफोर थाथ' दे, मोजाङै थालै, नैबेजों अरथिं फैनाङा खिन्थु खामब्लावगोन। आं एसे न'आव थांनानै फैनो र'।